बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बाक्सानि गबरदनायाव पुलिसा पिस्तलजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ खादों। मोनथिनो हानाय बायदिब्ला गबरदना पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै थांनाय शुक्रबारखालि सानै दुथांखौ हमदों। हमजानाय दुथांफोरनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गरब्रै गोथां गुलि आरो जानबुं गंनै बोखांनो हायो पुलिस बिफाना। तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैग्राफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। तामिलनाडुआव कम्पानियाव खामानि मावग्राफोरा माबाफोर जेंनायाव गोग्लैनानै दङब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव कल खालामनानै हेफाजाब लानो हागोन। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्ला बरबरी थाना नयाबस्ति हालामनि सिमलाबारि बांबारि गामिनि रमेश बसुमतारिया अबथिरायै जिउ गोमाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला सिगां समनिफ्रायनो रमेश बसुमतारिनि देहाया गोब्राब बेरामजों नाख्रेब जाखानायमोन। बेनि सिगांनो साननैसो सिगां फिसाज्लाखौ उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि दायाव पुलिसजों हमनानै लांजायो रमेश बसुमतारिया। बेबायदिनो माखासे हप्तानि उनाव पुलिसनि लकआपनिफ्राय जामिनाव गनानै रमेशआ न'आव सफैफिनो। नाथाय न'आव सफैफिननायनि 12 साननि उनावनो रमेश बसुमतारिया हरनि 8 रिंगासो समाव जोबथा हांबोयो। बे समाव जाथायजों भुगिनांनाय नखराव दुखुनांथाव थासारिखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो सरकारनिफ्राय नखरनिसिम एसे नायफिनजानो लुबैनायखौ फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। बिटिसि टुरिज्म बिफाना टुरिज्म बिफानखौ जौगाखांहोनाय आरो फोसावथायनि थांखिजों दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बाइकजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारिया दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनानिफ्राय जागायजेननानै थिरबिल, दिप्लायबिल, महामाया थानसालि, रायमना नेशनेल पार्कसिम हानजा सुनाय जागोन। बेनि उनाव मानास नेशनेल पार्क आरो 6 मार्च खालाराव भैरबकुन्दसिम बाइकनि हानजा सुनाय जागोन। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसि टुरिज्म बिफाननि इएम धर्मनारायण दास बिथाङा। बिटिसिनि ट्रेन्सपर्ट बिफाननि इएम रनेन्द्र नार्जारी, टुरिज्म बिफाननि जइन्ट सेक्रेटारि फामि ब्रह्म बिथांमोना बाहागो लाफैयो। मख'जाथावदि बे बाइक हानजा सुनाय हाबाफारियाव गासै सा 33 बाइक राइडार्सफोरा बाहागो लादों। जम्मु काश्मीराव सीआरपीएफ हानजाया दावहायाव बाहायजानाय गोदान बम बुलेट प्रुफ भेहिकल बेखेवदों। गोदान बम बुलेट प्रुफ भेहिकलनि मुङानो जाबाय क्रिटिकल सिचुएशन रेस्पन्स भेहिकल। दावहानि गोब्राबथार थासारियाव बाहायनो थाखाय सीआरपीएफ हानजाया बे क्रिटिकल सिचुएशन रेस्पन्स भेहिकलखौ दिहुनदों। बाक्सायाव हरखाबै गारिनि जाब्रबथाय। बाक्सा जिल्ला कक्लाबारि हरिसिंगा गामिनि केशब नोगोराव थानाय गलादार रजनी बर'नि फिसाज्ला हेमन्त बर'आ ट्रेक्टर सालायनानै हरखाबै जाब्रबथायजों जिउ गोमादों।